माबा लाना फै ओइ सोराव ओइ सोरा नों बहाय बेवहाय नोंसोरनि बे इटा गायग्रा बेयाव सोलिला मानो जोंनि खामानिया बिदिनो सानफ्रोमबो नों मा बुंदों ओइ फैसा ओइ खोथा खामानि मावनाया मा नाहरबाय थाखो आदा सोराङालाय अबावथो नै आदा सोराङा सोरजोंबा नांलायगासिनो दं एसेबां दादागिरि नोंसोरो आदा खानो साला खाना जानानै जोंजों दावहानानै फैग्रा साला ओइ माबार सिनायाखै आदा मा जाखो मा जाखो आदा आंनि मेगना खाना जाबाय आदा नों खाना जाया आदा थुदो डाक्टर हेल' नोंथां दे बुंलाय नंगौ नामा दे थांनाय जायोब्ला जों सानैबो थांनोसै दे जागोन दे अनसाय नोंहा दिनै डिउटियाव थाङाबा जाया नामा मानोमोन निजोरा आं दिनै गोसोखौ बोरैबा मोनदों सिमांखौबो दिनै जोबोर गाज्रि नुदों आङो न'आवसो माबा जादों नामाथाय थोद जाम्बि सिमांनि बाथ्राफोरखौ लानानै नों एसेबां सिरियास खालामो थौ दिनै सानैबो सासे लोगोनाव पार्टि जाहैनानै फैनि बिथाङा नोंखौबो नायनो लुबैखादोंनो बबेनि लोगोआलाय आं दाख्लैबावैसो सिनायथिलायदों बिथाङा बड'लेण्डनि बिथाङा सासे गिदिर थिखादार दे होमबा नोंबो ओंखारदो आंबो फ्रेस जाहैनि वेलकाम मिस्टार अनसाय थेंक इउ निजोरा बिथाङानो जोंखौ इनभाइट खालामनाया हाय जिरायथ' हा निजोरा नों जिरायथ' निजोरा फै निजोरा फै निजोरा फै जिराय बुं आजोला मा खोथा नाय निजोरा नोंथ' मिथिखागौ नोंजों लोगोसे थानाय समाव नोंखौ आं मोजां मोननाय समाव आं बारांनिबो बिगोमा नङामोन नाथाय आं दिनै 5 कोटिनि बिगोमा जाबाय बेफोर रावनिबो नङा निजोरा बेफोर धोन दौलतआ नोंनि मुङैनो आरजिखानाय आजोला नोंथ' मिथिखागौ
आं अनसायजों मा जाखो? औ मिथिगौ, नाथाय थार गोसोनि अननाय आरो मोजां मोननाया जुलि जाब्लानो थुंगिया निजोरा। नों दिनै आंनि गोजान जानानै आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ गोथौ आरो गुवारसिन खालामदों। आजोला, नों दिनै मानो बिदि सानबावखो? नोंनो बुंदोंमोन आंखौ जेबो सानला, बिनानाव बायदि सानलांगोन। बै सानखालि आं नोंनि गोसोखौ बुरखायनो आरो गोजोन खालामनो थाखायसो बुंदोंमोन आं निजोरा। आजोला, नों आंखौ बावलांदो। बे जोनोमाव नोंनि जानो हानाय नङा। आं गुबुननि जाखाबाय। निजोरा, नों आंखौ बावगारलां, थेवब्लाबो आं नोंखौ बावगारनो हानाय नङा। नोंखौ लानानै आं जुगे जुगे सिमां सुजुगोन। नो आदा रिंबाय। हेल' आदा। औ निजिरा। माबोरै दं? आं मोजाङैनो दं आदा। नोंसोरलाय माबोरै दङ? औ जोंबो मोजाङैनो दं। नै बिनानाव, सायाजों रायलाय। हेलौ आब'। औ साया, आदाया मोजां दंना? औ आब', नाथाय आदानि मेगना खाना जाबाय। मा? आदाया खाना जाबाय? सोगोमोना आदानि मेगनखौ खाना खालामबाय। नो आदाजों रायलाय। आदा, नों खाना जाबाय? नों जिंगा दासि बिनानाव, आंनि मेगना हामगोन। नोंल' गोजोनै था। दे दोनथ'दो। दे दोनथ' होमबा। हेल' अनसाय। अ दासान्दि सारा बिजि, दा दसे उनाव खालाम दे। दे होमबालाय दोनथ'। आजोलाखौनो खेबसे लोगो हमनानै मोजाङै रायलायहैनाया हामगोन। हेल' आजोला। अ निजोरा, बुं। नों बबाव दं? आं रुमावनो दं। आजोला, नों बेयावनो थाथ'। आं नोंनिसिम थांगासिनो दङ। फै निजोरा फै। आं नोंनि थाखायनो अरायसम नेनानै दं। निजोरा। आजोला, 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 निजोरा, आजोला। मानो गाबदों नों? बुं, मा जादों? नों बुङाब्ला नोंनि गोसो गोरबोनि खोथाखौ आं माबोरैहाय बुजिनांगौ? आजोला, न'खरसेनि बायदि जों सानैजों देरबोबाय। बे न'खरा नोंनिनो आजोला। नों थांफिनदो प्लिज। आंनि आरज, थांफिनदो। मानो? नोंनि फिसाया नोंखौ माबाफोर बुंदों नामा? बियो जेबो बुङाखै आजोला। बियो नोंखौ जेबो साना, आंसो खावलायदों। आजोला, नों थांदो। नोंखौ जोनोमपुरि जोनोम जायगाया नागिरनानै गाबगासिनो। निजोरा, अननाय मोजां मोननायखौ बुजि मोननि जायगायाव आं थांफिननो होननानै फैयाखै। आजोला, आं नोंखौ आखाइ खबजबना आरज खालामो। नों आंजों दावहा नांबाय थानांला। आदा आरो सायाखौ अनसायहैदो। सोरां आदाखौ सोगोमोनहा खाना खालामबायनो। मा? खाना खालामबाय? औ आजोला, आदाया खाना जाबाय।
अनसायहैदो नों थांफिनदो निजोरा अनसाय पेसेन्टआ दा माबायदिहाय दं अपारेशनाव दं दासिमबो रिजाल्ट गैथ'वा अनसाय आं दिनै नोंनो गासैबो खोथाफोरखौ फोरमायनो सानदों मा बाथ्राखौ आजोला निजोराया आंखौ मानो रुमाव लोगो हमनो फैदोंमोन निजोराजों आंजों नखरसेनि बिदा बिनानाव बायदि जेब्ला आं उन्दै समावनो आंनि आइ आफाया आंखौ नागारलाङो अब्लानिफ्रायनो आं बिसोरनि न'आव देरबोयो लावबोयो मा बिदिब्ला नोंसोर बिदा बिनानाव बादिसो औ बेनि थाखायनो बियो सोरांखौ मदद खालामनो थाखाय आंखौ खिन्थाफैदोंमोन मा जादों सोरां गुमैया बिदिब्ला नों मिथियाखै नामा सोरांनि मेगन खाना जानाय बाथ्राखौ मा खाना जादों माबोरै उदखारि रेन्स्राव आरो सेगोमोना खालामदों बेनि थाखायनो आं दिनै ओंखारबोदों बिसोरखौ फोजोबस्रांनो थाखाय दे अब्ला आजोला नों थांग्रोदो निजोराया होमब्लानो जों सानैबो थांसिगोन दे बिदिब्ला आं थांग्रोनोसै दे आच्छा पेसेन्टनि बिगोमाया नोंथाङानोमोन नामा औ आंनोमोन सार माबोरै जाखो सार बियो आच्छा जिंगादासि गथ'आ थायाखिसै बिहा समबो जायाखैमोन आरो गोग्लैनायाव जोबोद खस्थ' मोनदों बिमाया माबोरै दं सार बिमाया हुसाव फैबाय नों थांनानै लोगो हमहैनो हासिगोन निजोरा ओइ निजोरा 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 नों गाबनो नाङा निजोरा गसाया जोंखौ सानसे नायफिनगोन निजोरा बियो जोंनो सानसे होफिनगोन थौ निजोरा जों थांनोसै डक्टरा जोंखौ रिलिज होबाय Oh